भाइरेल जादों हाय आं जानो फैगासिनो खुलुमबाय बयनिसिमबो स' फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफ्रा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना नायलांनो हागोन स' सुंद' आपडेट्स लानानै फैनाय जादों बयबो मिथिखानाय भाइरेल भिडिअ थ' एसे सावरायगोन लोगोफोर नोंथांमोना मिथिनो मोनखादों आरो खायफा खायफा इउटिउबावहाय दानखाबाय थ' आंबो एसे आपडेट्सखौ लानानै फैफिनबावबाय थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांदो आं एसे क्लिप्सखौ होनानै होखादों इन्ट्र'आवहायबो आरो नुनो मोनखाबाय थ' मेन पइन्टआव हाबैदिनि सावरायलांगोन एसे मोजाङैनो जोङो बयबो मिथिनो मोनखादों जोंनियावहाय गोबांथार सम बेबायदिनो भाइरेल भिडिअ फैबाय थायो आरो थाबैनो फैयोना थ' मा बुंबावनो सोरनिबा पार्सनेल लाइफनिबो फैयो सोरनिबा बायदिसिना माबा माबि गोबांथार ना कन्ट्रभार्सि नांलायनाय बायदिसिना भिडिअसफोर फैयो नुनो मोनबोगासिनोखा आरो सम जोंनियावहाय अश्लील भाइरेल भिडिअ फैयो थिग बेबायदिनो जोङो दा मोनसे भिडिअ गोसारबाय थानाय नुनो मोनदों रिल्सआनो जा फेसबुकआनो जा बायदिसिनायानो जा सोरबा दानखाबाय इउटिउबावबो नुनो मोनखाबायना भिडिअसखौ मा हिसाबै बानायदों आङो मिथिया जकिंयैसो बानायदों ना फानियैसो बानायदोंमोन ना ओरैनोसो बानायलाबायदोंमोन आङो बेखौ मिथिला आरोना नाथाय ससियेल मिडिया होननानै बुङोब्ला जोङो बयबो मिथिनो मोनो दिनैनि दिनावहाय ससियेल मिडियाया केपचार खालामजोबखाबाय आरो ससियेल मिडिया प्लेटफर्म होननानै बुङोब्ला उन्दैनिफ्राय गेदेरसिम जेरावबो गोसारजोबखायो थ' जेरावखि थाया मानोना अल इन्डिया बा वर्ल्डआवनो गोसारजोबो थ' मा बुंबावनो दा मा डिसिसन ना मा खालामनाय जायो आरो सोर बेबायदिखौ फोसाबगोन मा बुंनो गोबांफोरा गोबां रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामो ना जोङो नुबोनो मोन्दोंमोन बेबायदिनो गोबांथार भिडिअसफोरनि सायाव एक्सनफोर लाबोनायखौ दा नैबे भिडिअखौ मा खालामो थ' बेखौहाय मिथिया थ' खायफा फिसा मानसिफोराथ' भिडिअसफोर बानायलाबायबा बेफोरखौ हमो नाथाय किसुमानफोरा बानायोब्लाबो बिसोरखौ हमनो हाया आङो दा बांद्राय सिङाव हाबा सोरनि सायाव मा सोर मा जेबो सिनायाबो मिथियाबो ना थ' जियानो हक दा जोंनियाव बेबायदि भिडिअसफोरखौ बानायनानै भाइरेल खालामबाय थानानै मा जानो आरो भाइरेल खालामनो थाखाय भिडिअसफोरखौ बानायो नांगौ भाइरेल जायो बेबायदि जिखुनु माने नायथाव जायोबा गाज्रि मोनसे वार्डफोर जोङो लाबोयोब्ला थ' भिडिअआ भाइरेल जाखायो नायथाव जायो अश्लील भिडिअफोर लाबोयोब्ला भिडिअआ भाइरेल जायो जोङो बयबो मिथिनो मोनखायो गोबांफोरा नायो नालाय बेखौ सार्च खालामो ना थ' बे सार्चआव थाङो आरो भाइरेल जायो स' दा मा एक्सन लागोन बेबायदि भिडिअनि सायावहाय जोङो उन्दै फैबाय थानाय जेनेरेसनखौसो फोरोंनाय जायो बेलेग जेबो गैया ना थ' भाइरेलाथ' आरो जाखाबायानो मा बुंबावनो बिनि सायाव आं रावनिबो सायाव जेबो बुंनो सानाखै स' नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स खालामनो हागोन बिदिनोसै जोंनियाव खालि भाइरेल ना मालपवा जानोबा फिथा जानोबा माबा जानोबा फै ना थ' बायदिसिना आङो मा जानायखौ बेहाय बुंदों आङो बुंला बेखौहाय बुंनो गोसो गैला खारन मिथिखानाय भिडिअ ना थ' भाइरेल भिडिअखा जोङो गोबांथार बेबायदि भिडिअस जोङो नायबोबाय ना जोङो दिनै $10 $20 $30नि थाखाय एथबां बेबायदि भिडिअसफोरखौ खालामनानै जेबो लाब गैया जोङो आर्निं खालामनो हाया जिमानब्लाबो $10आवलाय मा बेसेबां मोननो ना $20आवलाय मा मोननो $20 $30नि थाखाय एथबां जोङो भाइरेल भिडिअ नागिरनानै जेबो लाब गैया आरो बानायनानैबो लाब गैया थ' आं बेखौसो सानो आरोना मोजां कन्टेन्ट दं क्रिएट खालाम मोजां कन्टेन्ट लाबोयोब्लाबो भिडिअआ भाइरेल जालांगोन लासैनो थ' आङो बारा बुंनो सानाखै थ' गोबांफोर बेबायदिनो बादा खालामग्राफोर दङ दा मा डिसिसन लायो ना थ' जोङो मिथिनो मोनगोन आरो बेबायदि भिडिअआ मोजां जादों ना गाज्रि जादों जोंहा दाखालिबो मानगोनां प्रमद बर' सारा बुंलांखादों जिबायदि भिडिअस
फोरा जोंनि समाजनि गेजेराव माने गुबुंले खालामा बा इफेक्ट जायाना थ' बेबायदिल'सो जानो नाङा भिडिअफोराहाय बाखि भिडिअआ फैनो हायो नाथाय जोङो जिफोर भिडिअखौ बानायोब्लाना जोंनि समाजावहाय गुबुंले जागोन बा जोंखौ एफेक्ट खालामगोन समाजावहाय बा रायजोआवहाय ना थ' बेबायदि भिडिअसफोरखौ जोङो बानायनो नाङा नाथाय जोङो गोबांथार दिनै बेबायदि ना गुबुंले भिडिअफोरखौनो जोङो फैबाय थानाय नुनो मोनो थ' जोङो बयबो मिथिनांगौ आरो गावबा गावनो सांग्रां जानानै थानायाबो मोजां आरोना थ' आङो सोरनिबा पार्सनेल लाइफआव हाबैनानै बेबायदि आङो बुंनो सानाखै नाथाय जोङो बेबायदिनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जायो थ' लोगोफोर आङो बारा गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ बेसेखिनिखौ लाना फैबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय भाइरल जादों आइ अब जाना फैगासिनो